खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 29 डिसेम्बर 2022 बारायजायो बिस्थिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। एक्स एनडिबि इउनाइटेड फरामा गोजां बोथोरनि गोजांनायनि थाखाय मिरु जोबथेसालियाव जोबजानाय एक्स एनडिबिफोरनो 1 लाखनिबो बांसिन रांनि गाननाय जोमनाय बेसादफोर जेरै गस्ला, लंपेन्ट, ज'थाफोरखौ दान हरदों आरो जोबथेसालियाव जोबजानाय एक्स एनडिबिफोरजों सुखु दुखु आरो मोजां गाज्रिनि खोथा सावरायनाय जादों। लोगोसे बिथांमोना बिटा गोरोबथानि दफाफोरखौ थाबैनो मावफुंनो थाखाय सोरखारखौ प्रेसार होगोन होननानै एक्स एनडिबि इउनाइटेड फरामाफोरखौ आसामनि मोनफ्रोमबो जिल्लाफोराव दानाय जाबाय होननानै फोरमायदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बर'मानि एइचएस फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंजानाय 4थि खेबनि बरो सावथुननि बान्था राननाय हाबाफारियाव गानजा फाग्ला सावथुननिफ्राय बर'नि मुंदांखा एक्टर सोरां नार्जारी बिथाङा बेस्ट एक्टर बान्थाखौ आवग्रिनो हादों। बिथाङा बे बान्थाखौ मोननो मोननानै जोबोद गोजोननाय फोरमायदों। मोनसे दुखुनांथाव जाथाया सोराङाव फैदों। आन्ध्रा प्रदेश रायजोनि इब्राहिमपाटनामनि लामा साखाथियाव सासे गोदानै जोनोम जानाय गथ' गोरलैखौ बिफायानो सु थानाय हाग्राबारियाव गारना दोनदोंमोन। उनाव गथ'खौ साखाथिनि मानसिफोरा नुनो मोननानै फाहामसालियाव लांनानै गथ'नि जिउखौ रैखा खालामफिननो हादों। रिपर्टनि बायदिब्ला बिफा मोहम्मद साइबासआ गथ'नि बिमा एबा गावनि बिसिया गथ'खौ जोनोम होखांनानै थैनायनि जाहोनाव गावनि गथ'खौबो बुथारनो थाखाय गारना दोनदोंमोन। उनाव गथ'खौ रैखा खालामनानै एनजिअनि आखायाव गथायनाय जादों आरो दायनिगिरि बिफाखौ थाबैनो एरेस्ट खालामनाय जागोन होननानै पुलिसआ रादाय होनाय जादों। नागालेण्ड रायजोनि मन जिल्लायाव आसाम राइफल आरो नागालेण्ड पुलिसजों जथायै गोख्रों सिग्रोमनानै एनएसएनके उदखारि आफादनि सासे केडारखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय एनएसएनके उदखारि आफादनि केडारनि मुङा जाबाय अंली कनायक उर्फे सेल्फ स्टेलेट। जोंनि बे सा सानजा भारतनि गुबुन गुबुन रायजोफोराव ड्राग्सनि बेरेखा पुलिसफोरा गोख्रों सिग्रोमगासिनो दङ। बेबायदिनो मणिपुर पुलिसाबो आयेननि बेरेखा लांनाय 2 कोटी रांनि ड्राग्सजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय सासे ड्राग्स फालांगिरिखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय ड्राग्स फालांगिरिनि मुङा जाबाय साइजाबाम आमार आहमेद, 24 बोसोर बैसोनि। दा बेखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।